Hello, what? ओमफ्राय रायजोफोर सोर सोर भिडिअ एडिटिं सोलोंगासिनो फालाय ओमफ्राय सॉफ्टवेयर नागिरगासिनो तो जब आपका दांत टूटेगा क्या होगा इनू तभी मैं मिरर में देखूंगी, उसके बाद ओफो बोलूंगी, उसके बाद ब्रश करूंगी, वो छोटा वाला जो दांत टूटा है उसको भी ब्रश कराऊंगी। ब्रश करने के बाद उधर तक क्या के नीचे रखूंगी, नीचे रखने के बाद देखूंगी कब आएगी एंजल, पता नहीं कब सो गए। उसके बाद एंजल आके ना वाह कितनी अच्छी दांत पैसे रख के आई, 2 पैसे 2 पैसे नहीं पैसे रख के जाएंगे तेरे तकिया के अंदर। हाँ रखेंगे। उसके बाद सुबह देखूंगी। पापा पिक ने बोला कि तकिया के नीचे देखते हैं। ऐसा क्या? फिर देखा। फिर अंदर क्या मिला? कॉइन। तकिया के नीचे कॉइन मिला। कितना? 2 कॉइन्स। बाप रे। तूने क्या पहना? तूने ये क्या पहन रखा है अभी? You're gone now, will you call me back? Yeah, I know that. Yeah, I know that. 말리더니 비राद खामानि दंखायो सयथिबोनि 9:30निफ्रायनो जिरायबाय दिनै ओरैबायदि खामानि। With that said, good morning everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दे होमबालाय दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। दिनै बेसेबां ब्लग खालामनो हागोन पाट्टा गैया। साहाथ' जोंना लोंखांजोब्बाय दिनै फुंनि एक्टिभिटिया जोब्बाय। ओमफ्राय नानिया नै एसे ओंखाम जानो लुगैनायखाय गाइखेरजों ओंखामजों जागासिनो। से गुड मर्निं मेहर। बुरिनाबो अफिस स्टार्ट खालामबाय मालाय। नानीनि क्लास होनबाथाय जेबो मावनो हाया। क्या रे 1.5 घन्टा बेजोंनो जिरायबाय था बिनि क्लासाव। ओइ कॉन्सेंट्रेट मेहर। मैम क्या बोल रही सुनो। दिनै गोसो गैथारा एकदम जबरदस्तिसो जिरायहोदों। बायबाबो दिगदारलै बेफोर जिनिसफ्रा। दाना रिसेट खालामनांगौ, इन्टारनेटआ गोदान जाबाय, आगोल इन्टारनेटजों सेटिं दंमोन। एपआबो डिलिट जाबाय, दा बोरै रिसेट खालामनो बेखौ नायनांसिगोनलाय। आधा 1 घन्टा बावनो बरबाद जासिगोनलाय। ओरै खालामनांगौ बेफोर जिनिसखौ। बायियानो साबसिनलै नङा होनलाय। चाहिए आपको ये? क्यों? एलेक्सा तो सुनता भी नहीं अभी। क्या खेलना? वो नीचे से लो ना। क्या? नीचे से 6। बैठो। 6 लो नीचे से। Hello, you what? प्लस मतलब एडिशन। ओके? क्या? पू गया? आवाज सुना। किसने पू गया? आवाज सुना क्या? हाँ अच्छा। मैंने पू नहीं किया, तूने किया ना? तूने किया। ये क्या कर? ये तो उल्लू बनाया। एलेक्सा प्ले पानी पानी बादशाह। Pani Pani by Badshah Nastha Gill on Amazon Music. मेरा गाना तो प्ले करने दो। सांचे गेलेसिगोन बियो। दिनै एलेक्साया सेटआप जाबाय। ओंखाम जानोसैलै दे रायजोफोर। जेबो गैथारा। पनिर ओमफ्राय नैबे जिंखा मोनदां। खामानि जाथारबायलै दिनै सयथिबो फुंनिफ्रायनो होख्लायगासिनो दासिम। नै 3:30आव एसे बुरिनि एपइन्टमेन्ट दं। दाख्लि ब्लाड टेस्ट होबोनाया बे रिपर्टखौ नायनांगौ। नायनोसै लायनानै फैनोसै मा होनो नायनोसै। ओमफ्राय रायजोफोर सोर सोर भिडिअ एडिटिं सोलोंगासिनो फालाय ओमफ्राय सफ्टवेयर नागिरगासिनो। जुदि नोंथांमोना सफ्टवेयर नागिरदोंबा आं मोनसे फ्री सफ्टवेयर खोन्थानि। बेयो जाहैबाय भिडिअ प्रपनिफ्राय। बिसोर गावसिनि प्रडाक्टखौ गिभ एवे खालामगासिनो फ्रीआव। आं लिंकखौ डिसक्रिप्शनाव होगोन, नोंथांमोना थांनानै बेनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन विदाउट एनी कस्ट। भिडिअ प्रपनि फिचार्सफोरखौ नोंथांमोनानो खोन्थानि आं। फार्स्टआनो जाहैबाय बियो 4K भिडिअ एडिटर which can process 4K into 60, 120 and 240 FPS
8K बो प्रसेस खालामनो हायो लार्ज साइज एंड हाई स्पीड वीडियो बियो प्रसेस खालामो सेकेंडआ जाहैबाय वीडियो ऑडियो कन्वर्टर बेजों नोंथांमोनहा MKB फाइल को MP4 आव कन्वर्ट खालामनो हागोन प्लस 4K और HEVC to MP4 बेफोर नोंथांमोनहा खालामनो हागोन आरोखि बेल' नङा आरो बिराद फर्मेट्सआव नोङो बेखौ बख'नो हागोन थार्डआनो जाहैबाय दा बिराद मानसिफ्रा सानो कि यूट्यूबनिफ्राय आं भिडिअखौ बोरै डाउनलोड खालामनो मा सफ्टवेयरआ सापर्ट खालामो भिडिअ प्रगा बेखौ सापर्ट खालामो यूट्यूबनिफ्राय जुदि नोंथाङा भिडिअ डाउनलोड खालामनोबा ओमफ्राय दस्रा साइट्सनिफ्रायबो जुदि एनी ससियेल मीडिया प्लेटफर्म्सनिफ्राय नोंथांमोनहा भिडिअ डाउनलोड खालामनो सफ्टवेयर नागिरदोंबा बे सफ्टवेयरआ बेखौ सापर्ट खालामगोन फोर्थआनो जाहैबाय स्क्रिन रेकर्डार नोंथांमोनहा जेन'बा सोरजोंबा मीटिं खालामदों प्लस सोरबाफोर नोंखौ टिउटोरियेल होदों ओमफ्राय बे लाइव सेसनखौ नोंथांमोनहा रेकर्ड खालामनो सानदों दा बे लाइव सेसनखौ बे भिडिअ प्रक सफ्टवेयरजों नोंथांमोनहा स्क्रिन कैप्चर खालामनो हागोन बिसोरनि भइस ऑडियो गासिबो जा स्क्रिनाव नुजाफैयो ओमफ्राय जा ऑडियो फैयो बेयो कैप्चर जाजोबगोन ओमफ्राय मोनसे फाइलाव कन्वर्ट खालामनानै नोंनि डेस्कटपआव नोंथाङा लानो हागोन आरोखि भिडिअ प्रकआ लेवल 3 GPU हार्डवेयर एक्सेलरेशन यूज खालामो स्पीडखौ ग्यारेन्टि खालामनो थाखाय ओमफ्राय स्टेबिलिटी लाबोनो थाखाय एडिटिं समाव भिडिअ प्रकनि लिंकआ डिस्क्रिप्शनाव होदों आं नोंथांमोनहा बाव थांनानै डाउनलोड खालामनो हागोन मोनसे लिंक दङ जेला स्क्रिनाव थाङो बे लिंकआव थाङो नोंसोर फ्री गिवअवे नुगोन लिंक मोनसे बाव थुदो ओमफ्राय मोनसे कुपन कोडखौ होनानै नोंथांमोनहा बेखौ डाउनलोड खालामनो हागोन चेक आउट खालामबानो जाबाय भिडिअ प्रकखौ नोंथांमोनहा जाय दासो स्टार्ट खालामदों ओमफ्राय लाइक आई सेड जुदि नोंथांमोनहा भिडिअ एडिटिं टुल नागिरगासिनोबा सफ्टवेयर नागिरगासिनोबा बे मोनसे फ्रीआव नोंथांमोनहा नायनो हागोन जेबो कस्ट गैयाबाव ऑल द फीचर्स मा फीचर्स नांगौ नोंसिनो बे फीचर्सखौ नोंथांमोनहा बाव गासिबो मोनजोबगोन ताना कर लिया आपने अभी जाएंगे बाहर थोड़ी देर में ये डस्टबिन कौन लेके आया अंदर किसका था ये डस्टबिन ये तो हमारा डस्टबिन है ना लेके आए कौन लेके आया इधर बाहर था वो तो बालकनी में आप लेके आए और ये क्या है ये हाथ में लगाना ठंडा तेरे को क्या है जो हाथ में लगाना दिनै बिराद लेट जाबोबायले बाहेरायाव थांनाया डाक्टारनाव थांनाया ओमफ्राय गाबोन आरो थांफिननांगौ बेबादिनो जासिगोन जोंना साननैसो डाक्टार भिजिट जाबाय थासिगोन ओमफ्राय गाबोन ओमफ्राय संफोर भिडिअ फैया जानो हागौ नोंथांमोनहा गाज्रि जामोन आङो सेस्था खालामगोन जुदि गाबोन लाबोनो हायोबा आरो संफोरबो सेस्था खालामगोन जुदि हायोबाथ' हाबाय हायाबा डेफिनेटलि साननै सानथामनि उनाव आङो नोंथांमोनहा जों नुजाफिनगोन देलै रायजोफोर होनबालाय थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंसोरखौ बाय